Hello लोगोफोर, welcome to my channel Boro Mixer. फैयै देग्लायबो मागो दमासियाव सफैलायबाय। बेनिखायनो जों गासिबो बे समाव रंजानांगौ। गुबैयै बे मोनसे आसामनि रंजाथाव, मोनसे सोमोनांथाव आरो मोनसे बाख्नायजाथाव मोनसे फोरबो आरो जोंनि आजै आजौमोननि समनिफ्रायनो बे फोरबोखौ खुंबोदों। बायदि रोखोमनि फिथा सौराय जों जायो आरो बे फिथा सौरायखौ जों गुबैयै माइ माइरंनिफ्रायनो बानायनाय जायो। जों गुबैयै माइ माइरंखौ देनानै बेखौ बानायनाय जायो। माइ माइरंखौ उवाल बा दिंखि बायदिफोराव देनाय जायो। नाथाय दानि जुगाव बे माइ माइरंखौ मिसिं बायदिसिना आगजुफोराव जों देनायखौ जों नुनो मोनो। जुगा सोलायबाय नालाय दानि समावबो बेफोर गासिबो सोलायलांजोब्बाय। जियाजों जायाथों मानो लोगोसे बेजों लोगोसे जों मागो दमासियाव बेलागुर बायदिफोरखौ सावनाय जायो। बेलागुरखौ जोङो जोंनि फोथारनि माइ नारा बायदि जिगाबनिफ्राय बेखौ बानायनाय जायो आरो गामिनि गासिबो मागो दमासि खालि फुं समाव बेवहाय ज' जायो आरो लोगोसे दुगै लोबै बेखौ सावनाय जायो आरो गामिनि मोजां खोथाफोरखौ बयबो ज' जानानै बेवहाय सावरायलायो। गोदोनि समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव बयबो ज' गामि थांनानै जों फिथा सौराय जालायोमोन। बायदि गुबुन जों मोजां खोथा जों सावरायलायोमोन। नाथाय दानि समाव जों बेफोर नेमखान्थिफोरखौ जों नुनो मोनलिया। बेनिखायनो जुदि हायोब्ला नोंथांमोना दानि जुगावबो बेबायदि न'खर थांनानै मोजां खोथा सावरायलायनाय, फिथा सौराय जालायनाय बेबायदि हाबाफारिखौ मावोब्ला मोजां जायो। अब्लासो जोंनि गेजेराव जि बर'फोरनि गेजेराव बायदिसिना गाज्रि सानलायनाय बायदिफोरा इनाय सानलायनायफोरा खौसेथियाव फैगोन, मोजां फैगोन। बेखौनो आं बयखौबो खावलायो। आरो बेजों लोगोसे दिनै आंनि उन्दैनि लोगो बिथां सानसुमा मोसाहारिया आंजों नुजाथिफैदों। बिथाङाबो नोंथांमोनखौ गाहाम हामलायनो थाखाय बहाय नुजाथिफैदों। नै बिथाङानो जाबाय बिथां सानसुमा मोसाहारि। बिथाङाबो नोंथांमोनखौ गाहाम हामलायनो थाखाय नुजाथिफैदों। बेनिखायनो बिथांखौ आं नोंथांमोननिसिम फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। खुलुमबाय नोंथांमोन। फैयै दिनैबो गुबुन बोसोरनि बायदि मागो दमासि सफैबाय। बे मागो दमासियाव बर'फोरा गाजा गोमजा रंजा बाजा खालामो। बायदिसिना फिथाइ सामथाइ एबा फिथा एबा बायदिसिना जानानै रंजा बाजा खालामो। जिहेतु आजिखालि बेफोरबायदि रंजा बाजाया खमायबोदों। बे रंजा बाजाखौ गारनानै मानसिनि जिउआ गोजोनै थानो हाया। बेनिखायनो जों रंजा बाजाखौ जिउआव नांगौ। बे रंजा बाजाजों थाब्लासो मानसिनि जिउआ बायदिसिना खैफोद आफोदनिफ्राय बारग'लांनो हायो। आरो लोगोसेनो बे जिउआव थांनानै थानोब्ला बायदिसिना हारिमु नेमखान्थि बायदिसिना आसारखान्थिफोरखौ सोलिबोबाय थानांगौ। माने बेफोरखौ खुंबोबाय थानांगौ। अब्लासो जोंनि बे मोनसे हारि सोदोबा थालांगोन। बे हारिखौ रैखाथि लाखिनोब्ला जों बेनिखायनो बेफोरबायदि फिसा बायदिसिना नेमखान्थिफोरखौ माने खुंबाय थानांगोन आरो। बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंनानै माने बे मागो दमासिनि बे हामलायनायखौ बावरनो सानबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ आंनि फारसेनिफ्रायबो नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो थांनाय बोसोरफोरनि बादिनो देग्लायनि मागो दमासिया नोंथांमोन गासिनिबो जिउआव सोलायनाय लाबोगोन, रंजानाय लाबोगोन, खुसि लाबोगोन, दुखु दाहाफोरखौ खमायहोगोन, गासिबो बेरामखौ खारहोगोन। बेखिनिखौनो आं गसाइनि सेराव आरज गाबहरबाय आरो आंनि मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ नोंथांमोननिसिम मोजां हामलायनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय लोगोफोर। गिबियावनो बयनिख्रुइबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो देग्लायनि बे मागो दमासिखौ गाजा गोमजायै गासैबो खुंफुंलाङो। बेखिनिखौनो बुंनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। गोजोन्थों। आरो जोबनायाव आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिनिसिमबो फिन आरो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबथ'बाय। आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायखायो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।